जों दिनै BTCखौ राज खालामनो आरो बासायनो ओंखारबोदों। बिक्रम दैमारि। सिदा खोथाया बेनो जों दिनै BTCखौ राज खालामनो थाखायसो जोङो आरो बासायनो थाखायसो दिनै जों ओंखारदों। दुलाराय बर' फरायसा आफादा BTR रेकर्डआव थानाय 6.3 दफा बादियै स्कुल आरो कलेजखौ सरकारि खालामनांगौनि खामानिखौ मावफुंनो नाजानायखौ जों नुबोदोंमोन। नाथाय आसाम सरकारा खालामनो होनाय नंला होनना फोरमायहरनायखौ रायजोनो फोरमायनो हायाखैसै। बिक्रम दैमारि। बिथांमोना 6.3 दफा बायदि स्कुलखौ कलेजखौ सरकारि खालामनो थाखाय बिथांमोना नाजादोंमोन होननानैसो आं फोरमायदों। नाथाय नाजायै दिल्ली स्टेट थांखांनायनि उनाव थांनाय बोसोरनि जुननि 30 तारिख फाइनाल खालामबाय जे सरकारि स्कुल कलेजखौ जोङो खालामनो हाला। रायजोनो मानो फोरमायनानै होआखै? BTRनि एकर्डनि उनावबो सनितपुर, धेमाजि, राङापारा, धेकियाजुलिनि गोबां बर' स्कुलफोरा दानजाबाय। बेफोरनि सोमोन्दै रायजोनो फोरमायदो। दिल्ली सरकारनि अफिसारफोराबो BTR एकर्डनि गोबां दफाखौ मावनो हानाय नंला होननानै खोथाजों नङा बिथांखि लानानै फोरमायहरखाबाय। सोंदो BTR एकर्ड दफाफोरा मा जाखो? लेखाफोरखौ आं होखाजोब्बाय। बिक्रम दैमारि। सैथोखौसो बुंनांगोन। लेखाया डायलगआवथ' बयबो होनो हायो। सोरबा बुंफैगोन जुमदुवार कलेजआ सरकारि जाबाय। नाथाय लेखायाव लिरबाय आसामा जों खालामनो हाया। नोंसोर खालामनानै ला। जोब्बाय। लेखाखौ बिदो। आंथ' होजोब्बाय लेखाखौ। सोंदो रन्जन दैमारिया बबेयाव दङ सोंदो। स्कुल सरकारि खालामनायनि लेखाया बबेयाव दङ सोंदो। जायफोर रायजो सरकार आरो हादोरसा सरकारनि मिनिस्टार मन्थ्रिफोरा BTCआव फैयो बिसोरनो BTR एकर्ड दफाखौ मावफुंनो हाया होननानै थांखि लायो। फोरमाना नैबेनो। सुरिबारि गामिनि आरो बे ओनसोलनि रायजो राजाजों दिनै जों गोबां खोथा रायज्लायबाय। रायजोआ दिनै मिथिबाय प्रमद बर' बिथांनि सरकारा मा खालामदों आरो आसाम सरकारा जोंखौ माबायदि नासयदों बे गासैबो खोथाखौ दिनै जों रायजोनो फोरमायनाय जाबाय। सिदा खोथाया बेनो जों दिनै BTCखौ राज खालामनो थाखायसो जोङो आरो बासायनो थाखायसो दिनै जों ओंखारदों। दिनै आङो बेवहाय बुंदों आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै दुसियाखै। बिथांमोननि नाजानायखौ आं बुंदों। बिथांमोना 6.3 दफा बायदि स्कुलखौ कलेजखौ सरकारि खालामनो थाखाय बिथांमोना नाजादोंमोन होननानैसो आं फोरमायदों। नाथाय नाजायै दिल्ली स्टेट थांखांनायनि उनाव थांनाय बोसोरनि जुननि 30 तारिख फाइनाल खालामबाय जे सरकारि स्कुल कलेजखौ जोङो खालामनो हाला। रायजोनो मानो फोरमायनानै होआखै? दुलाराय बर' फरायसाया मानो सिरि थादों? नै आसाम सरकारा जोंनि स्कुलखौ जोंनि कलेजखौ सरकारि खालामनो हाला होननानै लेखा लिरना हरबाय होननानै रायजोनो मानो फोरमायना होआखै? सों दुलाराय बर' फरायसा आफादनियाव सों होननानै आं दिनै रायजोखौ बुंदों। बिथांमोनाबो मोनथिनो लुबैयोना। दिनै दिल्ली सरकारा दिनै NITआ सिलचरावनो दोङो। नोंसोरनि सेन्ट्रेल इउनिभारसिटिया तेजपुरनि खाथियावनो बेयावनो फरायहैथां होननानै दिनै नेगेटिभ लिरनानै हरबाय माइनास लिरनानै हरबाय। बेफोर खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोनो फोरमायना फोरमायाखै होनबा बिथांमोना बुंदों जों जेबो फोरमायाखै। नों बुंब्लासो जों सिनायदों जों मिथिदों। आं बुंदों आं लेखायाव जिखौ दोङो बेखौसो बुंदों। दिल्ली सरकारा बिउरिक्रेट्सफोरा IAS अफिसार IPS अफिसारफोरा जोंखौ लिरना हरदों आं बेखौसो बुंदों होननानै आं दिनै रायजोनो फोरमायनानै होदों। नङा होमबा? सैथोखौसो बुंनांगोन। लेखाया डायलगआवथ' बयबो होनो हायो। सोरबा बुंफैगोन जुमदुवार कलेजआ सरकारि जाबाय। नाथाय लेखायाव लिरबाय आसामा जों खालामनो हाया। नोंसोर खालामनानै ला। जोब्बाय। लेखाखौ बिदो। आंथ' होजोब्बाय लेखाखौ। सोंदो रन्जन दैमारिया बबेयाव दङ सोंदो। स्कुल सरकारि खालामनायनि लेखाया बबेयाव दङ सोंदो। सेन्ट्रेल ट्राइबेल इउनिभारसिटिखौ सरकारि खालामगोन होननाय लेखाया बहा दङ बिदो। नङा आं बे खोथाखौनो बुंदों। दा
बुंनांगौ गोबां दङ रायजो राजानो फोरमायनांगौ गोबां दङ जेखौ बुंबाय बेनो सैथो आङो लेखाया जेखौ बुङो आं बेखौसो बुंगासिनो दङ दै बेनो जाबाय दे কি হে বকুল মোক চোক গোপনা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটা এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ